गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो। ओमफ्राय सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। ओमफ्राय गिबियावनो गासैनिसिमबो हेपि बिश्वकर्मा फुजा लोगोफोर, माने बिश्वकर्मानि फुजानि थाखाय गोजोन गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोरनिसिम। ओमफ्राय मैयानोमोन फुजाया, ओमफ्राय दिनैसो होनो मोनबाय आरो आङो। ओमफ्राय जगारखौ एसेल' नुयो, खिन्थु गोबां जगार खालामनांगौ जायो आरो, फिसा बिला सुनाय मानाय, ओमफ्राय बिदिनो लेट जालाङो आरो। ओमफ्राय फुंनिफ्रायनो जोङो जगार खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय एसे 7थासो जाहैबायमोन खोमा, बिदिनो फिथाइ सामथाइ हालाय मालायनो आरो, बिदिनो जगार खालामनांगौ जायो नालाय। ओमफ्राय एसेल' नुयो, दसेनो थाब जागोन सानो, ओमफ्राय गोबाव लायो आरो। ओमफ्राय थुदु बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं माबायदि फुजा होदों, माबायदि जगार खालामदों। नोंखौनो गोसोखाङो जानाय लोंनाय उन्दुनाय समावबो आफा नोंखौनो हांख्रायो दहायसै आफा जोंखौबो अनहर दहायसै आफा। बोरायाबो इथिंजाय होथारदों आरो, जगार खालामनाया फुंनिफ्रायनो नांथाबसोगारदों। ओमफ्राय जुमब्रा फिथाइखौ माबागासिनो आरो बियो। ओमफ्राय खर'आ मानो लांथादों होनोब्ला आंना बिहावा दाख्लै गोमाबायमोन नालाय, ओमफ्राय बिफानि थाखाय बियो खानाय हजानांबाय आरो। ओमफ्राय नैबे प्रसादखौ जों जानोनो माने बावखांबा मानसिफोर जानो थाखाय सोरबाफोर फैबा जानो थाखायनो लगायनाय जादों आरो। ओमफ्राय इसोरनिखौ इसोर एक्सट्रा दोनखाबाय, ओमफ्राय इसोरनिखौ हायासै। आपेल थाइनै, आंगुर गोजा गोथां, ओमफ्राय नालेंखरखौबो एसे हाख्लाबबाय, ओमफ्राय बुद प्रसाद होखाबाय आरो एक्सट्रा। ओमफ्राय बेयो जोंनि जानायनिमोन आरो। ओमफ्राय बोराया आं माला गानहोनायखौ बारा मोजां मोनासैनो, माने गानहोजायासै आरो, बेखायनो बियो बेलेग स्टाइल खालामनो नागिरबाय। ओमफ्राय बियानैया नै न'आव थांनाया बिनानावनि बार्थडे जाहैनाया फुङाव फैदों आरो, फुङाव फैथारासै। ओमफ्राय जेब्ला जों जगारफोर जाखांबाय रिखां बेयावसो सफैबाय आरो इयो। इथिंजाय खामानिया हास्लाबथाराखैमोन सिथ्ला सिबनो मानोनो, ओमफ्राय खामानि जोबखांनानै जाखांनानैसो सफैबाय बियो। ओमफ्राय आं बुंबाय आरो साइकेला सहैदो, फुजा होआ नामा, फुजा होनोसै होननानैहाय। ओमफ्राय इथिंजाय बियानैया साइकेल सहैबाय, बोरायाबो गारियाव मालाखौ खागासिनो, जाहाथे सालायनायाव बिरखारैनि आरो, आं दहाय गानहोनाया बिरखारोमोन नालाय। ओमफ्राय फाइनालि फुजानि जगारा जाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय आं माबायदि जगार खालामदों नायदो। ओमफ्राय माबाफोर जगार खालामनाया जायाखैब्ला कमेन्टसाव बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय नै साइकेलखौ सुखांबाय, खाथियाव लाबोबाय, गारि खाथियाव नुखादों जानो हागौ। ओमफ्राय थुदु बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। फारसेथिं आंनो भिडिअ लाबाय, ओमफ्राय बिदिनो मावबाय, बेबायदि खालामनांबाय आरो, मानो होनोब्ला भिडिअ लानानै होग्रा गैया नालाय। ओमफ्राय आङो दा माने फुजा होथाराखैमोन नालाय, ओमफ्राय दग' मग' दग' मग' बावबाय थादों आरो। ओमफ्राय सिगाङाव सिख्ला समावबो एसां बेफोरबायदि जगार खालामनो मोनामोन नालाय, जोंहा ब्रह्मसोमोन, बिदिनो जैग' होयोमोन नालाय, ओमफ्राय बारा रोंबाङामोन आरो। ओमफ्राय हाबा जानायनिफ्रायनो एसे एसे रोंलांबाय। ओमफ्राय सोरबाफोर खिथाना होग्रा थाब्ला साबसिन जायो आरो, माने थाब थाब खामानिखौ मावनो गोसो जायो, माने मावफ्लाङो आरो। ओमफ्राय बिदिनो हारसिंबा रोङा रोङा मोनो आरो। गाबोननि फुंबिलियाव आफा बिबार बारसे बावनो मोननाय नों आफा बोर सास्रिहर नोंनोबो बोर सास्रिहर गाबोननि। स्कुटियाव फोथा थुनाय ओमफ्राय दै सान्थि सारनायखौ आं भिडिअ लानाय बायदि मोन्दों, खिन्थु आङो सेरनो बावदों आरो। ओमफ्राय नैथिंजाय बोराया खुलुमगासिनो। ओमफ्राय सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्टस खालामबानो जाबाय। ओमफ्राय गोदानै नायदोंब्ला आरो खनसेबाव बुंबावबाय आङो, साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो। ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। हेपि बिश्वकर्मा फुजा लोगोफोर। ओमफ्राय दिनै गणेश फुजा, न'आव एसे खुलुमबाय आङो गणेश फुजाखौबो। ओमफ्राय आं बावनानै थादोंमोन इदिनखालिनि बुध प्रसादखौ जि बुरजा हादों, बेखौनो एसे एसे दोननो हायोमोन आरो। अब्लाबो आङो आलारि बाथि सावनानै दोनबाय।